आङो गिबियावनो इउपिपिएल हिसाबै थांनाय बिटिसि सरकारनि बारग' लेङाइ बुंथिगिरि मुस्रि नेर्सोन बर' बिथाङा जयेन जानायखौ गोजोनै बरायदों आरो जिहेतु बिथाङा जोंनि 30 नं भेरगाव समष्टिनि आरो बे हिसाबै आङो आंनि समष्टियाव बिथाङा गोग्लैनाय हिसाबै आरो जोंनि दोलोआव गोग्लैनाय फैनाय लोगो लोगो आं बिथांखौ साबायखर जासिदों आरो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सन एबा गुबुन गुबुन जिखिनि इलेक्सन फैया मानो बिथांजों जों खौसे खामानि मावनानै जोंनि दोलोखौ जोङो देरहानो हानायनि जि गोहो बेखौ जोङो रोखा खालामनाय जाबाय होननानै मिरौ माबाफोर मोननाय दायो बिथांखौ दिनै गाबोननि गेजेराव सेन्ट्रेल वर्किं कमिटिनि सासे सोद्रोमा महरै थिसननायनि थाखाय मैयानो जोङो थांखि लानाय जादों। नोंथांनि बियाबाव बिपिएफनि जिथु दैदेनगिरि बा वार्कार्सफ्रा बिक्रम दैमारिमोन बिथांमोना गोख्रोङै बुंबाय थादों जे बिपिएफआ देरहागोन होननानै। बिथांमोना बिपिएफआव बिबान दङना गैया आं मिथिया खिन्थु बिथांमोना ओरैनो बिपिएफनि जानानै बुंबाय थायो नाथाय भेरगाव समष्टिल' नङा नेर्सोन बर' बिथाङाथ' भेरगाव डिस्ट्रिक्टनिनो आफादगिरिमोन दा मोनसे आफादनि आफादगिरियानो ओंखारलाङोब्ला बे आफादा बे दोलोआ बोरै थागोन दा बेखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथियो। सानसे समा बिपिएफआ जोबलांनायनि लामायाव नामा? मथा मथि जोब्बायानो आरो आं बेखौनो खावलायगोन जाय जाय बिथांमोना दिनैसिमबो बिपिएफआव खामानि मावनानै दङ बिथांमोना इयुनखौ साननानै आरो इयुननि राजनितिक गोजोखौ साननानै इउपिपिएलआव बयबो फैनानै खामानि मावनांगौ। दा सोरबाबा बुंदों जिथु इउपिपिएलआ जिथु बिपिएफखौ मार्डार खालामनो थांगासिनो। हयथ' मार्डारनिथ' खोथा गैया दिनै इउपिपिएलआ सासन खालामनायावथ' रावबो माने बर' सुबुङा बा ओनसोला जोंहा जौगायालाखैनो थायाखै जौगादों गतिके बेवहाय जायनो राजखान्थि भाबै गोख्रों जायो बेनो सरकार खुंनो हायो दा बेवहाय सोरबा गोख्रों जायोब्ला बेयाव सोरबा मार्डार जायो बिनि खोथा जेबो गैया। बिपिएफनिफ्राय गिनो गोनां गैला नाथायबा गोदान आफाद मोनसे दाबावदों राजखान्थि हान्जा बेखौ रायजोआ बिजिरगासिनो दङ दिनैनि थारिखआव रायजोआ जिहेतु खम समफोरा जोबोद माने बेसेन गोसा दा बेखायनो दिनैनि रायजोफ्रा दिनैनि सुबुङा समखौ ओरैनो बारहोआ। सोरखारि बुंदों बायद'था जादों बिथांमोना इउपिपिएल पार्टिया पलिटिकेल एंगेलनिफ्राय खुनु मदद मोनैयाव बिथांमोना दानो गोनां जादों होनना बुंदों। एंगेलि पलिटिकेलि सापर्ट मोनाब्ला राजनिति दानांगौ होननायनिथ' जेबो गैया बिथांमोना माबाफोर जादोंमोनबा सावरायोब्लाथ' जेबो गोनां माने असुबिदा जायामोन होननानै आं सानो आरो अल्टारनेटिभ पार्टिनि जाय आफादगिरि बिथाङाथ' बिपिएफनिसोमोन ना थ' बिपिएफआव थाखानाय हिसाबैथ' इउपिपिएलनिफ्राय बिथाङा आरो जोंनियाव मा माने असुबिदानि थाखाय बा सुबिदानि थाखाय सावरायनो गोनां दंबावो बिथाङानो सासे बिपिएफनिनो नेहाथारिमोन गतिके बे हिसाबै जोंहा जेबो बुंनांगौ गैया।